थानाय 5 तारिख सेप्टेम्बर 2021 साल मारिब जे टिपिएफ पलिटिकल डिक्लारेशन खायमानो नगुई त्रिपुरा मथानि चेयारमैन तामो खायका स्राय सोंहरो नगो which indigenous party will you vote for in the 2023 election in Tripura बर साजों साजों IPF नि भोटार आसो त्रिपुरा मथानि भोटार आसो IPF त्रिपुरानि TPF नि भोटार आसो GMP नि भोटार आसो खनायनाय साजों साजों EVN मेसिन र खायै बो साजों साजों भोट रखना वनाय दामो ओंै दंखा बुसुके बिनि सीट लुबि नुकजाखा पलिटिकल न बुसु जरतै बो दालाल पलिटिकल सिना मारक जों नुकजागै दङ आबन बागैनो ताकुतै बुखुजों दफानि नखरावनो अबनो ककजाना मुजङो जों 70-72 बोसोराव पलिटिकल थङै फायै सिनि हा दफानि कक सावै दिनै दफानि मोथांमा लामाव हंके केबो हिननाय करै थिगनो बुखबाय सानाय बरक दफा दफा होनाय दिनै नासिक मानिले आलादासे अब हायख्लायनो जों गोबां मा बिसि रमै सिनि त्रिपुरा सारक सोकलुक जागै थंजागै जेमन फुटबल बरक थंनो हायखायनो जों त्रिपुरा सा दफानि लोगो दंकसं लोगो थंजागै फायगा पलिटिकल्स बाय फायदि जों ताब TPF पलिटिकल डिक्लेयार खायमानि त्रिपुरा मथानि तामनो किरि जाक थायकलाय जों आबनो वानसुक लायानो त्रिपुरा मथा तामनो किरि जों सिनि बरक सिनि इन्डिजिनियास पिपल रक बाय जों केबें जाकनानिया सिनि बिरुद गाके जों बांलादेशी विदेशी बायसे जों दिनै बिरुद ये तिनि त्रिपुरा मथाले तामनि बागै आसुक बखरक दंफ्लानानि नांखा त्रिपुरा मथानि चेयारमैन हयते MDC DMCM जतसे बखरक दंफ्लालायनो आसुके एलार्जी अंखरै दंलायो हके त्रिपुरा हानो बु एंगल थाङै बुबतै खायनाय मोथाङै माननाय आबो किसा वानसुकदि दंकसं लोगो रकना आं अबनो कयनाय दिनै 7 बोसोरमै TPF निने बुट बयकट खायै सामु ताङै फायमानिवा बेबागनो चांगा बेबागनो सामु जावै दङ दिनै पलिटिकल थङै जों गोबां मा बरक केबें जाखा कासु जाखा गोबां मा बोथार जागैबो कोनो आबनि जास्ति करै दिनै TPF नासिगै दंमानलिया आबनो सिनि हानो सिनि सासनो तैफायना हके सिनि दंथायनो जों तैफायनानै थांखा हके जों पलिटिकल राजदे हाबै सिनि जे नांमानिव जों बासावै जों सिनि हानो जों नारकनाय होनै दिनै पलिटिकल सा हाबै थांकानि त्रिपुरा मथानि तामो जिंका जाखा आबोसो आंके सोंनानै मोजौ ओ त्रिपुरा मथा हानजाकनाय र थानसा हनै रिंनाय र थानसा ओंदि हनै थानसा खायरै हरै दिनै तामो नुकजाखा ग्रेटर त्रिपुरा लेण्ड हनै तैफायका ग्रेटर त्रिपुरा लेण्ड साबो थानसा ओंखा हनै हिमाले बुकुं कलक खसाय कलक बरकनो तैसि थानसा सिनामै दङ आरोनो सों बुसि थायकलायो सिनि हा यकनानि थांका हके जों NRC नि बिसिं तैसि जों यकनाय सिनि हाना नारकनानि थांका हके जों दिनै वानसा थुरुकसा बुकुं कलक खसाय कलकनो तैले सिनि हानो जों नारगै मानिया बरकनो तै जों पलिटिकल गेम सो थङै माननायबा पलिटिकल गेम सो थङैनाय राज जानानि अबसे टारगेट बरकनि जे त्रिपुरा मथा हानजाकनाय रकनि हानि बागैनो दाकुतै बुकुकजों नरक वानसुकथाय त्रिपुरा मथा तामो नाहारै दं बिनि इशु तामो बिनि प्लेनिं तामो अबनो से सोंना हारताय जों दिनै TPF ने आजायै फायै 125 जना बाय TPF आजायनानि नांखा तामनि बागै आजायना नांखा होनमाले जों नुगै फायगा जे सिनि बरक सिनि दफा गोमानानै बखाक थाङै दङ जों राजनीति थङै राजनीति बाय थंजागै दिनै गोबां मा बसरमै गोलकनानि नांखा जों TPF होनका राजनीतिनो थङा राजनीति बाय थंजायगा राजनीतिनो से थंनाय राजनीतिनो थंगै गुबै लामा तैखे सय राजनीति थंनाय हके आसल राजनीति थंनाय हके दिनै TPF न सिमिसे नुकजागो हानि बागैनो दफानि लुकुरक ससियेल मीडिया ते नुगै दंना जे TPF डिक्लेरेशन खायगा
politics full politics right जे हाबै सिनि दफाना मोथांनाय हनै दिनै डिक्लारेशन खायफोरो त्रिपुरा मथासं तामु जिं काजाकमान नरक जत नगै दङ जों खोनायबो दङ ससियेल मिडियाते हिंगे दिनै प्रदुत किशोर जे EVM मेसिन स्नामै बिनि त्रिपुरा मथावा 70% मानैनि दङ हिंगे बत्तामुनि ताइ अर तुंफ्ला ताइ कलाइजाक आने मते हिंगे ब सिरिं सिरिं तंमानि फानु जावो ब केबोनि याग्रमना बनांया केबोनो हात जुर खायना बनांया केबोनि फान बनांया ब साइसुं साइसुं पास ब खायमानखा नाके तिनि त्रिपुरा मथा हंजाकनाय रक नरक सिरिं सिरिं के तंगै मानखानाब्ला आनि प्रश्न के अबाहायसि TPF नि भोटार 3% जिंके ओ 3% नले त्रिपुरा मथा नि चेयरमैन प्रदुत किशोर तामनि किरि थाइकलाय 3% भोटार न तामो त्रिपुरा मथाबा रिन गोनांदा सुथायदा तं हानि बागै जातिनि TPF न आसुके किरि ओइ बा टेंशन अंजाकनानि नांखा TPF न तयै